तो इलेक्शन समाव जोंनि BPF दोलोआ मोनसे पलिसि लानानै मोनसे पलिसि फोसावबोदोंमोन जे जोंनि BTC आव गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा लेखा रोंनाय सेंग्रा सिख्लाफ्रा माने गावनि आथिङाव गसंथानो थाखाय बा गावखौ एंगेज खालामनानै खामानि मावनानै जानो थाखाय खुब माने आंखाल हिसाबै माने खामानि गैया हिसाबै बिसोरखौ गावनि आथिङावनो गसंनानै गावनो माने सार्भिस माने साख्रि नागिरग्रा जायालासेनो साख्रि सोनो हाग्रा जानायनि थाखाय जोङो मोनसे जि पलिसि बे पलिसियाव जोङो माने सेंग्रा सिख्लाफोरनो जोङो जि IBS होनायनि माने सापर्ट फाइनान्सियेल सापर्ट होनायनि हाबाफारि बे हाबाफारिया जोंनि BTC एकर्ड डे 2 फेब्रुवारि गेजेराव 10 फेब्रुवारियाव मोनजेनगोन आनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जिथुनाखि 50 crore आरो बाहायनायनि जि बाथ्रा बेखौबो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बे 10 फेब्रुवारि खालि होजेननाय हाबाफारिया आरम्भ जासिगोन आरो गोरिब दुखिया खुनु रखम खस्थ' मस्थ' खालामनानै सोलिनाय न'खर खांबोनाय न'खरफोरनो जे जोङो 50 crore फैसा खरस खालामनायनि जि बिथांखि लादोंमोन जोङो फोसावदोंमोन बेखौबो मोगथाङाव होनो थाखाय दा इतिमध्ये खामानिया जोब्बाय बेखौबो एकर्ड डे 10 फेब्रुवारि दिनाव होजेननाय खामानिया जागोन आरो जोंनि सेनियर सिटिजेनफोर जायफोरनो जोङो 5 कोटि रां 5 कोटि रां फोसावनायनि अनसुंथाइ होनायनि जि हाबाफारि बेबो फ्राय फर्मेलिटिसआ जोब्बायानो बेखौबो 10 फेब्रुवारियावनो जागायजेननो थाखाय इतिमध्ये खामानिया जोबनानै दं आनिफ्राय जिथु माने फिजिकेलि चेलेन्ज जे अंगहानि जाय बिथांमोनखौ जोङो आर्थिक साहाय्य होनांगौ बिसोरनोबो 5 कोटि बोसोराव खरस खालामनायनि जि जोंनि फोसावनाय बे फोसावनायखौबो मोगथाङाव लाबोनो थाखाय 10 फेब्रुवारियाव बेखौ मोननो हासिगोन दिनैसिम गोबां लामा दालां बिल्डिं बानायनाय मैयानिफ्राय आं सालाकाटि समस्ति हिसाबै लामा स्कुल बिल्डिं अफिस बिल्डिं बा विभिन्न दालांनि खामानि खुन्थिया गायनाय बा बेखेवजेननाय हाबाफारिखौ आं मावबाय थादों दा खोथाया जाहैबाय जे BTC एस ए होल गथै BTC आव दा जोंनाव जितु RIDF जितु फान्डिं बे फान्डिंनि आन्डाराव गासै 138टा लामा दलं बायदि रोखोमनि खामानिया जागासिनो दं 138टा खामानि बिदिनो आरो SOPD चिफ मिनिस्टार गुडउइल बेनिफ्राय जोंनि BTC ओनसोलाव 21टा माने खामानिफोर स्किमफोर सोलिगासिनो दं बेजों लोगोसे जोंनि जिथुनाखि BTC इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट बेखौ IBA नि दारै जिथु मोननाय फैसा बे फैसाखौ जोङो दा 156टा 156 नाम्बार्स अफ स्किम जोङो दा बे फैसाखौ खरस खालामनायनि जि हाबाफारि बेवहाय जोङो दा खामानि मावगासिनो दं आरो बिनि जागायजेननाय हाबाफारिखौ जोङो दा मावगासिनो दङ टटेल जोंनि BTC आव 315टा बे मोनथाम फान्डिंनिफ्राय 315टा स्किम जागासिनो दङ आरो बे स्किमफोरखौ खुब खम समनि गेजेरावनो थाबैनो जोङो मावफुंजोबनो थाखाय जोंनि
डिपार्टमेन्टनि गासैबो अफिसारफ्रा दा माने गोसो गोथारै खामानि मावगासिनो दं दा जोङो बिथांमोनखौ जोङो खामानि मावनो जोङो सुबिदा माने थाबैनो रायजोफोरनो जाहाथे जोङो बेफोर स्किमफोरखौ होनो हायो बेनि थाखाय बिथांमोना दा खामानि मावगासिनो दं दा टटेल जोंनि BTC आव बिनि अनगायैबो आरो गोबां जिथु सेन्ट्रेल स्पन्सर्ड स्किमफोर दं बे स्किमफ्राबो दा खामानि जागासिनो दं जेराव जोंनाव मेडिकेल डिपार्टमेन्टआवबो NHM माने नेशनेल हेल्थ मिशननि दारै सेन्ट्रेल फ्लेगशिप प्रग्राम हिसाबै जोंनि BTC ओनसोलावबो गोबां माने हस्पिटाल माने साब सेन्टार लुनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दं आरो इतिमধ্যे गोबां लुबावनांगौ न'फोरनि जिथु सेंसन बे सेंसनफोरखौ जोंनि BTC आव जोंनि जिथुनाखि PWD डिपार्टमेन्टनि चिफ इन्जिनियार अफिस बे अफिसाव जोङो दा मोनबोबाय आरो बिथांमोननि गेजेरजों जोङो दिनै टेन्डार सेन्डार होनानै जोङो बेफोर हस्पिटाल साब सेन्टार लुनायनि हाबाफारिखौ जों थाबैनो जागायजेनगोन दिनैहाय माने कालिपुख्रि सालाकाथि रड बेनिफ्राय आरम्भ खालामनानै मोनसे लालमाथि घाट होननाय मोनसे मुस्लिम बस्ति दङ बेवहाय बे लामाखौ जोङो दिनै आरम्भ खालामनाय जाबाय आरो मोनसे गिदिर बे लामानि गेजेरावनो मोनसे गिदिर दलं जोङो इतिमধ্যे खामानिखौ जों दा मावगासिनो दं आरो ओमफ्राय जिथु जोंनि सालाकाथि बाजार जिथु आनसारि मुस्लिम बस्ति बिनि गेजेरजों थाङै थाङै ओरै जोंनि बाजारनि जिथु मस्जिद पारा ओमफ्राय ओरै जोंनि रजंगुरि गामिसिम जोङो दिनै लामा बेखेवनाय हाबाफारिखौ जों मावफुंबाय आरो IBA हेडनिफ्राय जोङो बेवहाय सेंसन हरनाय अडिट'रियाम हल कलेज अडिट'रियाम हल सालाकाथि कलेज अडिट'रियाम हल 1 कौटिनि हाबाफारिया जागायजेनबाय लोगोसे 2 कौटि थाखानि जिथु जोंनि सालाकाथि कलेज अफिस आरो क्लासरुम बेनि हाबाफारिया दिनै स्टार्ट जाबाय बेखिनि मोनब्रै हाबाफारि जोङो दिनै खामानि मावबाय बेखिनि